थांनाय सालनि सानजा जराव खय हांको रामचंद्र गत फाल्गुना बारि जालाय तेसा एडिसि विलेज आमचे तंनाय खरकसा तिप्रासा बानिया खलायनाय आजि जानाय दीपांकर देबर माने फालनक तै तंगन खामै थाब्ला जाबाय थांगा कताल मालति साजाक फालनक तै नगो जतो खामै थाङै थाब्ला जाजाक ताबुक रां पुसा रि चुम्बो बेबाक थाब्ला जाजा अभाय हामिया जराव सामो बासायख्या कताल इएम सुहेल देबुरमा कक रखा हाबनि बखाक्तै नक तांगरे जांनाय चीनी फाल्गुना बारिनी चीनी ताको दीपंकर देबरमा बो खरकसा दुगानाव दिवै आजि चाय तंजमानी निया थानाय हर सानजा दिगि वो बिनि न खामै बिनि बेबा माने खामखुमै क्या तिनी फोन माने आं तिनी फाइसे फाइनाल क्या बिनि अनाव खामजानो बेलेक खामका तै बिनि न खुंगो जे बो नगो दुगानाव दितमानी बिनि मालक कताल गोबां मिया तुद्रक्षिको बेबाक खामै थाङै जाते बिनि राबार कमानी राबार फालिबो 2 लाख मत रां जमित नन बिनि नगो बे रां चार बेबार खामै थाङै के बिनि नगो खामै क्या इंगे आं अबनो साराम संगो चिनि ताकुनो खाता बायदि जों दङ लगिबो तै जे मानसा मुचु बानाय आइ बखत्ति तै जे बिनि मानथै तमानी बिनि मानथै दिखलाय रिनाय ते जों जन्त चिनि रामचंद्र के प्रमथा चिन ताकुन लगियो ताको जों बननो सरकार ते नक फैसले जों ताबो बनो तंद्र तांगरि किरानाय लगी अपन यागर जों सरकार के माथा बन दिखलायनाय आउन बगे जों तिनि अर जतन चिनि के प्रमथा नि जत लीडर सब पर बेलेखिन नामको माने और डिमांड तो आगी बसुं डिमांड खाले जा खाले जा केबा जों ताबो और डिमांड न दिखलाय तो मे खोतां के चिनि बरंगने एमएलए चिनि ता प्रशांत बिनि थुरति ओवर डिमांड लाइक कमन आयो केबा ताबो माया को 2008 सन ओवर डिमांड फाइले माने जों केबा जों हायना हायदे डिमांड फाइले फिनाय तेसा लाइबो दङ थाङै हिमालय चिन आमसाया बसुं फायर सर्भिस नांगौ फर साल जेबो प्रब्लेम हो चिन लग माना जा ये अमा हाइते गुबुन नुखुम तां थुं तीन दाखल नुखुम जे बबि माना अमा हाइ जों बिनाव बिल मानजरो जों जत लेखराव एबा चिनि आमसायनि चिन्ति प्रमोद जत लिडर से बिन लगियो कताल इएम नो सामो माने खासरां जाखा नकते फालनक खामजांनाय दीपांकर देबर मातै बिनि नुखुनि बरर अबाहाय जरा हामियाव सामो बासै फाइमाने बागै आमजनि लोकरबो खासरां जाखबायख्या